Habat, lagay mo. Lagay ko siya. Oh my God! Wow! क्या बोला तूने? Hi guys, दिनैहाय गामियाव माबा दङ जोंना मा होनोमोनलाय फुजा बेवहाय थांनो नागिरदों दा दिनैसो फार्स्ट टाइम देग्लायसो आं थांफेराखैनो नायलांदो नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै फाइनालि जायगायाव सफैबाय नै आं मा लाबोदों होनबा स्ट'भ बन मनायाव बिदिनो लोंग्रा बायदिसिना लाना फैदों आरो जुरिहांबाय नै संनाय खावनाया रेडि खालामहांबाय दा संनायनि ना खखा जोंनि गामिनि फुजाया दैज्लाङाव जाखायो बरियाखा जेबो सिन्था गैया दैनि थाखाय सुनो संनो खावनो थाखाय आंना खामानिया थालिर फस्ला लांनानै बिदिनो जिरनानै हैनांगौमोन आरो जिरनानै ओमफ्राय हानानै होनांगौमोन जानो थाखाय रेडिनो बेबायदिनो गावबा गाव ग्रुप ग्रुप राननानै होखायो आरो खामानिखौ एक्सट्रानो आंना थालिर फस्लायाव गोलैदोंमोन बोथोरा फाग्ला बायदि गरमखामोन ना थानो हाखायामोन उफाय गैया बेनि थाखाय ससे दानस'नानैसो जिरनांबाय खेबसेनो गोलाव हायासै जिरनो नोंथांमोना माब्लाबा थालिर फस्लाफोर ओंख्रि जानो जिरबाय बायनो नागिरदोंबा नैबे आं जिरनाय बायदि जिरबानो जायो दसेनो हायो थागोन मोस्लाब गैया जेबो खस्थ' नाङा ओरैनो गावनो थारला गाजोबखायो बेबायदि जिरबाथाय जोंना नै भारा आयंजों गोलैदोंमोन बेनिफ्राय सानैसो दंदेरबावोमोन आरो जाथारला माथो आयं हाथारला ना दा सिंगानो जाला बोलो दंनायालाय गोदो सेंग्रायावसो देन्जारमोन ना दाबो लागायबावो लागायबावोसो सातबार बोलो आयं बिसोरखौ लागायहैयो आं सातबारसो बुद्दामोन नालाय बुदानबो लागायबावो बुदानखौ खयबार थायो आं नयबारल' हायोलै नयबार हाथारो बाब सेंग्राफोरनि हाया माथो नयबार सेंग्रा मिथिबाय बोरायफ्रा दे होमबा फाइनालि जों जिरखांजोब्बाय दाना हानायनि फालासै जानो थाखाय रेडि खालामनांगौ संनायनि थाखाय आरो बेनि थाखायनो बेखौ हाख्लाबनानै दोननो थाखाय जायगा बानायनाय जादों खेबसे बेखौ सैख्लाबनानै बेखौ मा खालाम जेनेबा ओमफ्राय खेबसे बरिया होयोमोन ना माल दोनग्रा मोनसे जोंनि फाला हानांसिगौसो मा खालामो बेखौ ओमफ्राय माजों सङो लाब्रा माजों सङो ओरैनो फारौजों थास' बिसं गोसोम जायखियासो मा होनगोन टिभिया बेखौनो ना फाइनालि खामानि आंना जोब्बाय नै हाखांनानै होगौखांलायबाय देहा गलायबाय एबा संग्राफोरनि फालासै बियो बोरमा गोदाय नायसै बोरमा खासिनि नामा ना फुल फानसि बोरमाया गोदाग्राया एक्सट्राखा नै आंनिया खुग्राया खुगासिनो आंनि फारसेथिंजायबो नैहाय दङ खर' फुग्रा बिहा खर' गोदाग्रा मोनथिलायलांला नै मासे दंबावो बेखौ दा देगोन गाव गावबागाव खामानियाव मुखुबथार नै बयबो नैबेखौ दैयाव फुजा हरनो थाखाय बानायनाय जादों नाव दा फुजा खानायाव फुजा हरनाय जागोन बेखौ फाइनालि फुजायाबो रेडि जाहांबाय नै बावहांगासिनो आरो दा बेखौनो देखायनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो अननानै बियो फुल बावनाय जाजोबाखै आरो जास्ट ओरैनो बावहांनायसोमोन बेयावनो देखायनाय जाबाय दा बावलांगासिनो नै नायलांबाय थाबानो जाबाय मा बावनाय जादोंमोन देखायजोबनो हानाय जायासै अननानै निमाहा होदो मबाइलानो मोजां नुवा बिनि थाखायनो नै फिसायावथ' मा होदोंमोनथाय जेबो सिनायाखै नै बै गिदिरखौल' सिनायबाय थालिर बिदां बेगर गोनां होदों ओमफ्राय गय जरा फाथै जरा बेनोसै आरो आंथ' जेबो मिथियानो माथाय मा होनोथाय बबेखौनिथ' मा बुस्थुथाय गोजौआवसो लायबायना माबा हेबलायलायनानै बेरा बायदि हेबलायनानै मा होनो बेखौबा
बरिया साइज जाबायना आं बानायनाय बे मोननैबो आं बानायनाय बरिया बानाय बेयाव फोजाहरगोन ना बेखौथ' औ फारसेथिं संनाय खावनायाव सोलिगासिनो नै मा बेदर गैया दा माजों बोरमा बोरमाजों फस्लाजों थास' बिसंजों ए थास' बिसंजों फारौजों दाउसाजों मोनजासैबो ना बारा गोबाव गैला बेलाय मा दं ओंखाम दालि नैहालाय ओंखाम बेबो अलसिया गोजाजोब थानवा दानवा बेलायबाव जौसेखौ लागायहाय जौसेखौ नोमायखौ आरो नैलाय मा दङ नोमायखौ नैहाय रायसिया नै बावबो फाइनालि नै दा फुजाया होखांबायानो होनजाबाय आरो बेनिफ्राय होखांनानै दा खुलुमनाय हाबाफारियाव सफैबाय दा खुलुमगासिनो बयबो खुलुमखांजोबनायनि उनाव दा नै माबाखौ बेलाखौ फोजावहरनो नागिरबाय बेखौ आरो लांसै आरो बै नुहुरनाय दैयावनो फोजावहरनाय जायो जोंना बावनो फोजावहरगोन आरो फुजा जोबखांजोबनानै दा नै जानो थाखाय गावबा गाव जायगा लानानै खावथं जिरायना दंजोबो नै आवदुदा हरखागासिनो बिगुरा रावबो मोनजायैनि सिगां सोलानायावा एडभान्स होदों जानाया बाब सुरु जाबाय हारसा बोरमा खासि दामाखा बाब मा मोननै जोंना गाइखेरानो होया माथो गोफुरा बाब राइस बियार बेहा सामलाबायनो होना बेसेबां नांगौ बेसेबां ना बयबो नुयो देनां नोंबो थैना थांबा बेनोसै खालामला बे नारजि अल जाबाय नै दालि जल ओंखाम नैबे बोरमाजों फस्लाजों नैबे थास'जों फारौजों हाय गाइस जोब्बाय दा नै प्रग्रामा जाखां लोंखां प्रग्रामा मोनाबायबो नै बे आरो नै दसेनो जोब्बाय नालाय फिनिसै न'आव थांसै बेनोसै दिनैनि भिडिअ'आ बाय बाय